बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मदद होनो थाखाय सिगांदों। बे समाव मोनसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप क'क्राझारा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मदद होनो थाखाय सिगांबोदों आरो बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया थांनाय समाव जोबोदनो मोनसे मोजां मावदों, रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन खौसेथि आरो बे समाव गोबां जौगानाय खामानिखौ मावनो हादों, जायनि थाखायनो बे समाव बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मदद होनो थाखाय सिगांदों होननानै फोरमायथिदों बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि आफादगिरि बिथांमोना। थारैनो मख'नांगोन जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे मोजां खौरां। बे खौराङानो जाबाय बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे खामानि मावनाय, बिथांमोननि जे जौगाथाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मदद होनो थाखाय सिगांदों होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। आरो बिथांमोना अजद खालामदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बा हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव 2Gयावनो दङ, हाग्रामा महिलारिया 2Gयावनो दङ, आपग्रेडेसन जानो हायाखै, मानोना आथिखालनि समाव बे समाव 5G 6G जानो थांगासिनो दं आरो बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथाङा आवगायाखै, बिथाङा 2Gयावनो रायजो जागासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंफोरानो बे हाग्रामा महिलारिनि बायदिब्ला गासिबो जाम्बा, गावनि अनगायै गासिबो जाम्बाखौ फोरमायथिदों बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ। आरो बिथांमोना फोरमायथिदों जे बे समाव खौरांगिरिखौबो बिथाङा जाम्बा बुङो आरो रायजो राजाफोर गासिबो बिटिआर हालामनि सुबुंफोरखौनो जाम्बा बुङो, गावनि अनगायै गासिबो जाम्बा, गावल' सियान होननानै बाथ्राजों बुंथिदों बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप क'क्राझारनि आफादगिरि गाहाय नेथार बिथांमोना। थारैनो मख'नांगोन जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव मदद होनो थाखाय खावलायदों आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव खामानि मावनो एबा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथिफोरनो भट होनो थाखाय बे समाव खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। सिगांथारावनो दानि बे समावहाय आङो बयखौबो नैबे नुजाफैनाय मिडिया सामाजिकफोरखौबो बिथांमोनखौ आं बे समाव आंनि गोसो सिंनिफ्राय बरायना लाबाय आरो लोगोसे आंजों जे उपस्थित जे कर्णधार ग्रुपनि सेक्रेटारिजों लोगोसे गोबां मेम्बारफोर दं, बिथांमोनखौ बे समाव आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बरायना लाबाय। दानो नैबे दिनैनि जे जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप अर्थात दानो आङो गावखौनो परिसय लानो सानदों। आङो जाहैबाय श्री कर्णाबर नार्जारि, बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि प्रेसिडेन्ट। दिनैनि बे नैबे खौरां मेलनि गेजेरजों आङो दानो बे समावहाय माखासे फंनैसो आंनि बिबुंसारखौ आं बुंनो सानदों। जोङो दिनै बे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ मानो थाखाय बे खौरां मेलखौ लिंनाय जादों, खार'नानो जाहैबाय फैगौ बिसायख'थि अर्थात 22 तारिख सेप्तेम्बर 2025आव जानो गोनां जे भट, बे भटखौ सोरनो होनांगौ बे बिसयखौ लानानै जोङो दिनैहाय बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआव जों सावरायनायनि गेजेरजों दिनै जोङो मोनसे सिद्धान्त लानानै नैबे खौरां मेलनि गेजेरजों जों बेखौनो बुंसारनो सानदों। जोङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि जानानै सारा बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि जानानै जोङो दानि नैबे जोंनि मानगोनां श्री प्रमद बर' बे इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिनि दैदेननायाव बे इउपिपिएल पार्टिखौनो जों सापर्ट होबाय। 100% खोन्दोखौनो जोङो दिनैहाय सारा बिटिआर थानाय कन्ट्राक्टर ग्रुपआ जोङो इउपिपिएलाव सापर्ट होबाय आरो बेवहायनो जोंनि जेसेबांसिम बिटिआराव कन्ट्राक्टर थानायफोर बयखौबो जों बे समाव खावलायगोन आरो बे सिद्धान्त जाबाय जों भटखौ बे इउपिपिएल ट्रेक्टर सावगारियाव भटखौ होनानै गोबां भट देरहानायजों आरो गोबांथार बिदि बिजाथिफोर देरहासार जानायजों। फिन खेबसे जोंनि मानगोनां प्रमद बर' नेतृत्वआव मोनसे मोजां गभर्नमेन्ट दाफिननांगौ आरो बे दागोन 100% सियर जों फोथायदों। बेनिखायनो दिनै जोङो नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जोङो जोंनि बिटिआराव थानाय नैबे जमदरखौ लानानै संकसनिफ्राय लानानै बे सदियासिम थानाय अर्थात बे जमदर टु उदालगुरि 40था बे बियाबाव थानाय समस्तिफोरनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंनि मानगोनां कन्ट्राक्टरफोर जायफोरा जेसेबांखि साख्रियालफोर बेबादिनो आबादारिफोर बेबादिनो हारिमुवारिफोर आरो बिदिनो गोबांथार जाथि गस्थि हारि माहारि आरो गोबांथार धर्मआव थानाय सिबियारिफोर जेखि धोरोमाव थाया मानो बयखौबो जोङो नैबे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जों खावलायदों जाहाथे नोंथांमोननि बेसेन गोसा बे मुल्यबान भटखौ फैगौ 22 तारिख सेप्तेम्बर 2025आव गावबागाव बे भट सेन्टाराव थांनानै भटखौ नोंथांमोना होदो। खार'नानो जाहैबाय मानो जोङो दिनै इउपिपिएलखौ 100% जों सापर्ट होदों। खारन थांनाय समफोराव बे 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारि बिपिएफ सरकारा जिखिनि जे खामानिखौ मावलांदों बे गासै मुथै जोंनि बे बिटिआराव थानाय बे बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे दिनै मोनसे मुगैथाव जादों। मानोना जोङो गोबांथार खस्थ' मोनबोदों। जोङो निजे कन्ट्राक्टर जानानै जों मावबोदों, जोङो खामानि मावदोंमोनबाबो नाथाय जों बिलखौ मोननो हायाखै। दासिमबो दिनैसिमबो पेन्डिङाव दं बे कर'ना लाइफ इन्सुरेन्सआ। खालि ए होदों, सेंसन होदों, बिनिफ्राय थाखा फैसा होनाय बेलायावहाय जोंखौ नायफिनाखै। बेनिखायनो जोङो थांनाय 2020नि जे मे दानावहाय जे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ जोनोम मोनदों आरो बेनिफ्राय जोङो नैबे मानगोनां जोंनि बिटिआरनि दानि चिफ प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल दैदेननायाव जोङो गोसो मोदोम जिउजों जोङो सापर्ट होबोदों आरो दिनैसिमबो होदों। बेनिखायनो दिनैबो नैबे फिन नैबे 2025नि 22 तारिख सेप्तेम्बरनि जे बिसायख'थि अर्थात बे इलेकसनावबो जोङो गोसो मोदोम जिउजों आरोबाव जों आरोबाव 100% जोङो सापर्ट होबावदों। बेनो मानोना दानो थांनाय नैबे 5 बोसोरावहाय जिखिनि जोंनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्ट जालांदों, गोबांथार खामानिफोर मावनानै बिथाङा होलांबाय जेखौ जोङो मालाबाबो सानस'वाखैमोन। बेनो जाहैबाय 1 नम्बरा जाहैबाय सान्थि। जों जे जिनिसाव सान्थिखौ जों मोनाखैमोन, हरना सानना जेरैबो थाङामानो जों थांनो हायामोन, 5था 6थाबानो जोङो मोनसे गिलुं गिलुं भाब दंमोन। नाथाय बियो दिनै गासैबो जाथि गस्थि माहारि हारि माहारिफोरनि गेजेराव जों खौसेथि ऐक इउनिटि पिस एन्ड ट्रास्टखौ जों मोनदों दिनैबो। बेनिखायनो जोङो फिन खेबसे आरोबाव बिथांखौ दिनै जों साबायखर हरदों। आरो बेनो जाहैबाय डेभेलपमेन्टनि खेथ्रआवहाय दिनै जे सिक्षाया गोदान थांदोंमोन बे सिक्षाखौ दिनै बोखांफिननो थाखाय बिथां प्रमद बर' सारा गोबां हर' सेस्थानि गेजेराव गोबां आदब खायदा पलिसि बायदि रोखोमनि गेजेरजों दिनै जे आगुवाय जालांदों बेबो मोनसे गोजोनथाव खौरां। आरो लोगोसे दिनै जे लामाफोर जे लामाफ्रा दिनै सिमां बादि जाबाय, जे थांनाय समफ्राव बिदिनो गाला गुला बिदिनो लामाफ्रा गाज्रिमोन, दिनै बेबादिनो बे लामाफोरखौ दिनै मोजांथार बिदिनो माखासे बेबायदिनो स्किमफोर हमनानै नामफोर दोननानै जेरखम गुडउइल दोनदों, बेबायदिनो RADF फोर दं, आरो बिदिनो बिटिसिआव थानाय गोबां दालांफोरखौ गोबां दालांनि थाखाय जे प्लान पलिसिखौ लानानै दालांखौ मावगासिनो दं, कालभार्टफोरखौ मावगासिनो, इनफ्रास्ट्राकचारफोर बिल्डिंफोर आरो गोबांथार खामानिफ्रा दिनै बेबायदिनो मावजागासिनो दं। आरो बेबायदिनो मस्जिद मन्दिर आरो बिदिनो गोबां गिर्जा बिदिनो मन्दिरफोर आरो बिदिनो जिखुनु धोरोम बासियालाबा गोबां मन्दिरफ्राव बिदिनो दान होबाय। जेरखम जों खोनादों बिदि आलारि सोरांनो अनसाय बिथांखिनो आरो बिदिनो गोबांथार बिदिनो बड'लेण्ड बिदिनो गुडउइल बड'लेण्ड पिस मिसनफोर बेफोरबायदि लानानै गोबांथार दिनै बिथां प्रमद बर' सारा दिनै मावगासिनो दं। आरो बेबादिनो मोनसे मिसन एन्ड भिजन मोनसे थांखिफोर लानानै जे फैगौ समफ्राव जों बर' हारिनि थाखाय बे जोंनि बिटिआराव थानाय 35 लक्ष जनसाधारणनि थाखाय जे खामानि मावनो थाखाय बिथाङा दृढ़ प्रतिज्ञा लादों। आरो बिदिनो गोबांथार हा हुनि जेंनाफोर बेखौ दिनै मावनानै होलांबाय। बेनिखायनो बिथांखौ जों गासै बिथिंनिफ्राय जों नायनानै नायबाय, नंगौ बे जोंनि बिटिआरआवहाय एकमात्र जुदि पार्टि होनो होमबा बे इउपिपिएल। आरो बे इउपिपिएला दानो दिनै यां स्टेजनि जे डाइनामिक लिडार हिसाबै दिनै प्रमद बर'आ जेरखम बादि दिनै जोंखौहाय बिदिनो दैदेनगासिनो, थारैनो बियो उनावबो बिदिनो दैदेनलांबाय थागोन। जों बयबो दिनै जाथि हारि माहारि जेसेबांखि सुबुंफोर फैया मानो बे बिटिआरआव बयबो दिनै बिथांनि मोखाङाव नायनानै बिथांखौ बिस्वासाव लाखिनानै दिनै बे इउपिपिएल पार्टिखौहाय दिनै बयबो सापर्ट होदों। आरो थारैनो फैगोन नैबे 22 तारिख सेप्तेम्बर 2025आव भटखौ रायजो राजाया होगोन आरो बिपुल भटआव जय जानानै आरो गोबां देरहासार जानानै गोबां बिजाथिफ्रा देरहासार जानानै मोनसे फिन आरोबाव प्रमद बर' सारनि मोनसे गभर्नमेन्ट जागोन, जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो जोङो दानो जों खावलायदों जे जेसेबांसिम बे बिटिआरआव थानाय जोंनि कन्ट्राक्टर, जोंनि लोगोफोर, बन्धु बान्धब बयखौबो खावलायदों, नोंथांमोना बेबादि नोंथांमोना आगा फिसा सिन्था खालामा लाबानो एकमात्र पार्टि अर्थात इउपिपिएल पार्टिखौनो नोंथांमोना सिगाङाव दोननानै आरो बे ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनानै जयजुक्त खालामदों, जाहाथे नोंथांमोनखौबो जोंनि बिटिआर चिफ मानगोनाङा नोंथांमोनखौ सिनायगोन, नोंथांखौ मोनथिगोन, औ नंगौ बिसोरबो बे कन्ट्राक्टरफ्राबो जोंनि पार्टिखौ आरो आंखौनो मोजां मोननानै भट होदों। बेनिखायनो थांनानै थानायनि खामानि मावनानै जानो थाखाय बिथाङा टाइम टु टाइम बेबादिनो सारा जोंनि कन्ट्राक्टरफोरनो खामानिखौ होगोन आरो होगासिनो दं, होलांदोंबो आरो होबाय थागोनबो आरो भबिसतआव होगोन। बेनिखायनो नोंथांमोना आगा फिसा उन सिगां सिन्था खालामा लाबानो बयबो नोंथांमोना आगबारायना फैदो, जाहाथे नोंथांमोना बे इउपिपिएलखौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ भट होनानै जयजुक्त खालामदो। दानो बिसेस बे समाव आरोबाव जों बिजाथिफोरनि मुंखौ जोङो मुंख'वालाबाबो थेवबो जायफ्रा नैबे मैया जायफ्रा डिक्लेयार जाबाय बिजाथि महरै, अर्थात 2025नि 22 तारिख सेप्तेम्बराव जे भटआव जायफोरनो जोङो बे ट्रेक्टर सावगारियाव भट होगोन बिथांमोननि मुंफ्रा दिनै फोसावजाबाय। आरो बिथांमोनखौ जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर जानानै नैबे संकसनिफ्राय लानानै उदालगुरि अर्थात सनितपुर बिश्वनाथसिम जेसेबांसिम समस्तिनि बिजाथिफोर दं इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ जोंनि बिटिआर कन्ट्राक्टरफोरनि गासैबो गोसो मोदोम जिउजों गोसो मोदोम जिउजों जों welcome खालामदों आरो साबायखर हरदों। नोंथांमोना देरहासार जाथों, बयबो बिजाथिफ्रा बयबो समस्तिनिफ्राय देरहासार जानानै गोबां बिदिनो देरहासार जानो गोबां मेम्बारफोर गोबांथार एमसिएलफोर देरहानायजों जोंनि मानगोनां प्रमद बर'आ आरोबाव फिन खेबसे बे बिटिआरनि सासे राजा जाबावथोंसै, बियो बिटिआरनि चिफ जाबावथोंसै, बेखौ जों कामना खालामदों। बेनिखायनो जोंहा दानो जों मिथिखाबाय दिनै जेखि पार्टिया बुङा मानो जों डाइरेक्ट नाम लागोन, बिपिएफआ दिनै गभर्नमेन्ट दानो नागिरो बे जाया। बिसोरनि गासै मावनाय खायदा, बिसोरनि पलिसि आरो बिसोरनि जे खुनु मोनसे थांखि आरो बिथांखि गैया बिस्रा। दिनैहाय जोंनि प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा गोबांथार थांखि आरो बिथांखिफोर लादों, बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना दिनै मोनसे सिद्धान्त लादों आरो बेबायदिनो दिनै बे मावजानो थांगासिनो दं। बेनिखायनो दिनै जेखि नेसनेल पार्टियानो जादों, सोरबा कंग्रेसानो जा, सोरबा बिजेपियानो जा, सोरबा बिभिन्न बिपिएफआनो जा, जेसेबांखि बिसोर बुंना लाया मानो जोंनो गभर्नमेन्ट जासिगोन, जोंनो बेबायदिनो मेजरिटि जासिगोन, जोंनो बहुमत मोनसिगोन, बे नङा, बे नंखायसो। बिसोर थांखि गैया, बिसोर खुनु पलिसि गैया, बे बिटिआराव थानानै जोंखौ गुलाय गुजाय खालामनायसो मोनसे पलिसि। बेनिखायनो जों एकमात्र दा जोङो फोथायनाय दं जेराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिख'नानै लाबोनो हानाय, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनो हागोना एकमात्र इउपिपिएल गभर्नमेन्टआ लाबोगोन। आरो बेबायदिनो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गोबांथार जौगानायनिफ्राय जौगानाय साबनिफ्राय साबसिन बिदिनो पलिसिफोर लानानै स्किमफोर लानानै बिदिनो मावगोन जों फोथायदों। बेनिखायनो जोबथारनायाव आङो बेखौनो बिटिआरनि गासैबो बिजाथिफोरनि सायाव आं खावलायहरदों, नोंथांमोना गासैबो देरहाखाबाय आरो जोंनि बे मानगोनां प्रमद बर' बिटिआर चिफआ प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दं। नैबे 22 तारिखआव बयबो गिर्जाब गिर्जाब हारि माहारिफोर जाति गस्थि बिभिन्न धर्मावलम्बी मानसिफ्रा फैनानै भटखौ होसिगोन आरो 22 तारिखआव भटआ जागोन। 26 तारिखआव जेब्लानो सानगोन काउन्टिं जागोन अब्ला जों बेलासियाव मोनगोन जे फिन खेबसे प्रमद बर' सरकारनि UPPL सरकारा जाफिनगोन। जोंहा बे गिदिर पस्टआ फोथायनाय आसा मिजिंखौ लानानै दिनैनि बे जोंनि BTR contractor ग्रुपनि बे खौरां मेलखौ दिनै जों फाथिबाय आरो बे खौरां मेलखौ दिनै रायजोनि गेजेराव जोङो फोसावना होबाय आरो बेजों जोङो सारा BTR आव थानाय रायजो राजाफोरनि सायाव आइ आफा बिमा बिफा आंनि लोगो कन्ट्राक्टरफोर आंनि बिदिनो बिदा फंबायफोर आंनि थाबोनाय उन्दै उनला बयनि सिगाङावहाय आङो गिदिरफोरखौ खुलुमनाय थाबाय, उन्दैखौ अननाय थाबाय आरो बेखौ आं खावलायनानै दिनैनि बे खौरां मेलखौ आं बेखिनियाव बुंनानै बयजों आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिनानै आङो बेखिनियाव दोनथ'बाय। एसेनोसै, गोजोन्थों। गिबियावनो आङो साफ्रोमबो जोंनि BTR रायजोनि भटार्सफोरखौ आङो रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय कन्ट्राक्टर ग्रुपनिफ्राय BTR contractor ग्रुपनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ आङो बेहाय बावहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै जोंहा 2020 जोंहा निर्बासन बा इलेक्सन BTC इलेक्सना फैगासिनो दङ। बाहाय जोंहा दिनै जोङो UPPLनि उइंस मोनसे कन्ट्राक्टर ग्रुप हिसाबै जोंहा दानायनि गेजेरजों जों दिनै जोंनि UPPLखौनो जोङो गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो अननाय हेफाजाब जेखि जाया जोङो खामानिखौ मावफुंसारलांनो थाखाय जोङो आवगायबोदों आरो आवगायलांबाय थागोन। दिनै प्रमद बर'नि सरकाराव जोंहा मा मोनखो आरो मा मोना जों बेखौ बुंनो थाङा, नाथाय जोङो सान्थि आरो जोङो माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ नुनायाव जों प्रमद बर'नि खामानि मावनायाव गोजोननाय दं आरो जों गोजोनखौ हास्थायो अरायबो। दिनैहाय BPF होननानै बुङोबा जोंहा अपजिसन पार्टियाव दङ। दिनै हाग्रामा सार जों आगोलनि चिफ हाग्रामा सारा BPFनि जानानै माखासे खामानि मावदों। बेनाव जेबो उद्देश्य गैया, बेहा जाहैबाय गावहा सिबल' जानांगौ, गावबो सासे एखे गोहो गोरा जानानै पावार बाहायनो लुबैग्रा मानसि। दा बियो डेभेलपनि केसाव बियो डेभेलप जागोननि सोमोन्दै जेबो खोथा बुंनो रोङा आरो बुङा आरो साफ्रोमबो जोंनि रायजो राजा BTRनि रायजो राजा भटार्सफ्रा गुबुन गुबुन जाथिफ्रानो जा जेखि जाया जायामोनो जोंनि बिसोर माने जाम्बाजोब, गावनो सियानजोब। दा गावनि खुगानिफ्राय सासे रिपर्टारखौबाबो जाम्बा, सोरबा सियानखौबाबो जाम्बा, जाम्बा बुरबावनि सारा जेबो खोथा ओंखारा। दा गावनो सालाक, गावनो गोरों, गावनो पावाराव थानो लुबैयो। दा बियो जोंनि बुजिनायाव जोंबो माखासे खामानि मावो हिसाबै जोङो हाग्रामा सारखौ जोङो मानियोमोन नंगौ, नाथाय दा बे 2Gयावनो दं। दिनै मानसिफ्रा एडभान्स जाबाय, डिजिटेल जुग जाबाय, 5Gयाव हाबबाय, दा 6G फैगासिनो दंबावो। दा बियो दाबो 2Gयावनो दङ। मानो होनबा गावखौ पावार बाहायनायावनो गावनो जाम्बा लाइनजों थांगासिनो दङ। दा बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनथिगौ, बुजिगौ। दिनै हमनानै ला मानसिफोरखौ गावो थाखाजों फैसाजों गाव हा फानदोंनो, 22 कौटिनि हेलिकप्टार सालायदों, पार्टिखौ सालायदों, बे गावनि पावाराव बाहायदों, जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो खोथा गैया। खिन्थु मानसिफोरखौ गावनि पावाराव लानो थाखाय माने हेलिकप्टारजों थाङो, फैयो, नायो, दा बेनि गाव गेदारिङा जायो। दा बेहाय भट होग्रा नङा। दा बेहाय BPF पार्टिखौ बयबो रायजो राजाया मोनथिसिगौ, दा साफ्रोमबो जनगस्थिफ्रा मोनथिसिगौ। बे गावखौनो गाव थुलुंगा होनाय बायदि साननानै लादों, नाथाय बे जिर'। दा बिग जिर'आ सोर, जाम्बाया सोर? हाग्रामा सारा जाम्बा जानानै दं। मानो होनबा साफ्रोमबो रायजो राजाया बिनि सायाव गोजोननाय गैला, गावनो हारसिं अहंकार हिसाबै खामानिखौ सालायो। दा प्रमद बर' सारा जाहैबाय मोनसे नेम निथि रुल्सफोरजों थांनाय, साफ्रोमबो जाथि जनगस्थिखौ लानानै मोजां खामानि आवगायगासिनो दङ। बे आवगायनायनि थाखायनो दिनै प्रमद बर'खौ बयबो मोनफ्रोमबो जाथिया बजबनानै लादों। दा बे बजबनानै लानायनि थाखायनो प्रमद बर' सारा दिनैहाय दिनैनि दिनाव जेरावखि जाथियाव थाङा मानो सनमान मोनदों, खामानि मावदों, नेम निथि। दिनै जोंहा बुंनो थाङोमोनब्ला बर' जाथियानो जा गुबुन जाथियानो जा BTC एलेकायाव 15 बोसोरनि आगोल जुदि बियो साननो गोरोंमोनब्ला दिनै सुपार 50नि खोथा दं। सुपार 50याव दिनै साफ्रोमबो गरिब गोनां जाय माने टेलेन्ट गथ'फोर, बिसोर दिनै सुपार 50आव IAS, IPS, HS officer बा नोङो इन्जिनियार, डक्टर, बे खाबुखौ बयबो जोंनि बर' रायजो राजा बा गुबुन गुबुन जाथिया इन्टारभिउ होनानै मोजां फ्रि कचिं फरायनानै दिनै एडभान्स जानानै दिनै साख्रि मोनबाय, डक्टर जानो हाबाय, इन्जिनियार जानो हाबाय। दा जोंहा बेफोरबायदि लामाखौ दोननांगौमोन। दा दिनैहाय बियो बुंदों हानि सोमोन्दै, मेन एजेन्डाया हा पाट्टा होनाय बिपिएफना। हा पाट्टाखौलाय इउपिपिएला होगासिनो दंखायो, आबायबाव गोदान खोथा। दा बियो गोदानै जोङो प्रमद बर' सारनि नेम निथि रुल्सजों खामानि मावनायफोरखौ लानानै सोलोंगासिनोसो दं बियो। दा माने हावलाद लानानैसो सोलिगासिनो दं। दा बेखौ आं सानो दिनै रायजो राजाखौ आं खावलायो, दिनै जोंनि मोजां मोननाय अननाय अरायबो सान हर गिदिंनो हानाय, खामानि मावनानै जानो हानाय, फालांगिरियानो जा कृषकआनो जा जेखि बिजनेस मावनानै जाया मानो जोंनो सान्थि नांगौ। सान्थिबासो जों उन्नति जायो, बेवहाय जों रांखावरि खामायनो हायो। बिनि थाखाय आङो बयखौबो जोंनि बिटिआर रायजोनि आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनखौ आं खावलायनो सानो, दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा माने इउपिपिएला मोनफ्रोमबो साफ्रोमबो डेभेलप माने देरहानाय लाइनाव फैगासिनो दं। आरो देरहाखांनायनि उनाव जोङो मोजां रोखोमै इउपिपिएल सरकारा मोजाङै मोजां गभर्नमेन्ट दालांगोन, मोजाङै मोजां डेभेलप मावलांगोन जों आसा खालामो, मिजिं थियो। जेरै बोसोरसेयैनो मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो हाजोबा, 5 बोसोराव मावनो हाजोबा। दा माने बिटिसिआव जोंहा फानाबो खम, दा बेनि थाखाय जा बेखौ जा एसे मोनो बेखौनो डेभेलप खालामगासिनो दं, रायजो राजानो अनसुंथाइ होगासिनो दं। दा बेखौ लानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो इउपिपिएल दलखौनो देरहागोन आरो देरहाखागोन आरो देरहानाय लामाया दंखासै। दा साफ्रोमबो रायजो राजाया गोनो गोथो जायाजासेनो जोंनि इउपिपिएल पार्टियावनो ट्रेक्टर सबियावनो जाहाथे भटखौ होनानै मोजाङै मोजां जै जै खालामनो हायो आरो जोङो प्रमद बर' सारखौ जाहाथे गोरा आखाइ आखि आखाइ मजबुत खालामनो थाखाय साफ्रोमबो बियाबाव इउपिपिएल दलखौनो देरहासार खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो ट्रेक्टर सबियाव जाहाथे बयबो भटखौ होयो। दा बेनि थाखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय अननाय बेखिनिखौनो बुंनानै आं जिरायथ'बाय। आरो उननि बेलायाव जों होबावगोन, दा माने स्टार्टिंसो जों होलांबाय थागोन। बेखिनिखौनो बुंनानै आं साफ्रोमबो रायजो राजा आरो जोङो प्रमद बर' सारखौ सनमान आखाइ होनानै जाहाथे उन बेलायाव फैगोनाव जोङो चिफ महरै नुफिनो, जों बेनि थाखायनो गोसो गोरबोयै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय। गोजोन्थों।